subscribe खालामनानै आबो किर'नि YouTube चेनेलखौ subscribe खालामना हो नोंथांमोन subscribe जयदीपनि चेनेलखौ हेलौ लोगोफोर गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आबो किर'नि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय स' आबो किर'नि YouTube चेनेलखौ नोंथांमोना गोदान साबस्क्राइब खालामना हो अननानै बेलाइकनखौ अननानै आरो लाइक खालामना हो Hello everyone, Khulumbai Boinisimbw. Hello guys, Hey guys, Khulumbai नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो ओमफ्राय एक्चुअली दिनै जोङो माने birthday लाइफ होबथारदों मानो नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ दिनै थारमाने जोङो मोसानो ओंखारदों आरो बिराद गोबाव समनि उनाव बोथोरा माने एसे सान्दुं गोसाबो ओमफ्राय एसे बिराद माने बारबो बारदों आरो बिनि थाखायनो दिनै मोसानोसै होननानै जोङो रेडि जाबाय आरो ओमफ्राय दा नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ देलायगासिनो आरो प्रियामोना ओमफ्राय आङो देलायनायखौ एसे भिडिअ खालामनानै दोनदोंमोन माने देलायखांखाबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ अके स' फैदो जोङो मा प्रिया माने जोङो कभार डान्स कभार भिडिअ मोसानो ओंखारदों आरो ओमफ्राय देलायगासिनो बोथोरा दिनै एसे माने बारबो बारदों ओमफ्राय नै जोङो देलायखांबाय ओमफ्राय गाननाय जोमनाया जोबाखै आरो जोंनिया गानखां जोमखां ओमफ्राय थांनोसै आरो ओंखामबो जाखाबाय मेंबाय बिराद देलायनानै र' आं ओमफ्राय प्रियामोनखौ एसे देखायनानै होनि आंनिया दख'ना गानखांजोबाखै आङो ओमफ्राय दख'ना गानखांबाथाय जाबाय थांनोसै जोङो नै प्रियाया देलायखांबाय माबायदि नुदों प्रियाखौ एक्ट्रेस बायदि नुबाय ना ओमफ्राय आं सासे दंबावो र' सासे दंबावो देलायखांबाय बेबो ओमफ्राय गानखांबाय ओमफ्राय जोङो थांनोसै आरो र' आं देखायनानै होनि एसे अरनिका हे गाइस नै जोङो देलायखांनानै फैबाय आरो लामायाव दङ थांनोसै सानसेथिं फै प्रिया बिथिं फै मोसाग्रा सानाया आंनिया लाजिदो बिथिं फैब्रा बिथिं फै हाय सानस्रि प्रिया बिथिं फै हाय हाय नै प्रियाखौ मुर्ति बायदि नुखाबाय नै सानस्रिथिं फैब्रा सानस्रिया लाजिदोनो एलाय सानस्रिखौ नाय ओमफ्राय थांसै जोङो दायो मोसानायनि जायगायावहाय लकेसनाव थांनानै लोगो मोनलायसिगोन स' जों दायो थांबाय थानि माने देखायलांबाय थागोन जोंनि लामाखौहाय माबायदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हा सान्दुं गोसाथार माथो नै जों थांनो ओंखारबाय न'नि लामायाव फैबाय दायो ओमफ्राय सानस्लि हाय गरमथार सान्दुं गोसा ओमफ्राय जों थांनोसै दायो फैगासिनो ओमफ्राय दैजिरि थांफागोन जोंजों ओमफ्राय मोसानायनि लकेसनाव थांनानै लोगो मोनसिगोन ना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ Hello guys, I'd like this video to jngha ओमफ्राय नै जागायजेनबाय दायो जों थांगासिनो सान्दुंखौ नुदोंना बेसे गोसा थेवब्लाबो मोसानोसै दिनै बारबो दङ नालाय ओमफ्राय बेलेग दिनावथ' बिदि बारबो बारा बेनिखायनो दिनैनो मोसाहैखानोसै आरो ना सानस्लि ओमफ्राय मानसिफोरा बिराद नायदों आरो प्रियाजों दैजिरिजों सिगां ओमफ्राय जों अरनिकाजों आंजों उन थांगासिनो आरो जोंनि गामिया औवाबारि गोजा नायनानै ला बिफां लाइफां सारि सोमखोर समायना जोंनि गामि न' सानस्लि नांगौथ' आरो ओमफ्राय जोंखौबो एसे नायनानै ला नै सान्दुं गोसायाव मा अबस्था जादों आं बे जिखौ लाबोफादों बिराद माने सान्दुं गोसा नालाय ओमफ्राय गरम जायो ओमफ्राय गोलोमबाला
बिदिनो फुगारनांगौ होननानै बे जिखौ लाफाखादो आरो गरमथारबो ना नै जोङो फाय ओइथिं नै ओइथिं थांलाय नै जोङो सफैबाय मोसागोन जायगायाव ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनोसै नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा नायबाय थाबानो जाबाय नायलाय जि मोजांखा न बोथोरा जि मोजां नुखादो सोमखोर समायना जोंनि गामिया Hey guys, नै जोंना शुटिंआ जोबाखै मोनसे मोननै शट जोब्बाय ओमफ्राय आरो दंबावो गपिलबो दङ गपिल मोखांखौ देखायना हो लुटु ओइलाय प्रिया जयदीपबो दङ केमेरामेन दैज्रि ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नै जोंनिया जानाय लोंनाया शुरू हो गया लैथिं सानैया मेंबाय नामा नोंसोरो जयदीपआथ' ओरैनोसो बेथ' दे जा नै जायो जागासिनो जोङो मेंनाय मोनबाय एसे थन्द लोंदों थांलाय थांना गंनैखौबो लांखा दे मेरला दङलै Coba berat. Thanda labu kira apa ngene? Hello guys, nih जोंना thanda labu di mana bu? Ma, belajar. mana? Makap. Kakak jauh sampai nanti. Istri. Hello guys, sabla kepada nih. Istri nih. Hey guys. Hello, I'm in B. Hello, logofer, saler no. Hello, logofer, kayo jengha. Thangnaisini wow, shooting जोब्बाय Jalan बेखिनियावनो tapi dekat curi kata he. सैबा आरो मोसाखांबाय आरोना बिसोरो नै इलाय नानि मोना नै जों दंफां फिसायाव दं मोसाखांबाय दायो जों न'आव थांसिगोन आरो ना न'आव थांसिगोन जों शुटिंआ जोब्बाय नालाय नै इलाय एक्ट्रेसफोरा आइदै बाजानाङालै थायो Hai Gopil. Subscribe kamu. Subscribe kamu deh. Aku kira nih YouTube channelku subscribe kamu nonton Subscribe kamu. Joydeep ni channel ke? Kirain borak rezoy. Sama kali dah. Hello logofer nih yang di pin ke sini नुजाफिनबाय. Biar gue bosan ya kan itu saya ya. Ini kedan ke sini नुजाफिनबाय. Bitar anu zaku dah. Hei biar bibus tuh bus dia. Ayo kali aja satu penilai. Oi logofer. Nih aktris फोरा जोंनिया आइलाय. Shooting जोब्बाय दा जों न'आव थांना आवगायलांसै आरो ना. Pepu kap kesendung deh. Nih. Hello guys. Siapa? Ini kontan murah nih. Jadi punah. Id.
Au, sedap lagi. Dah. Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आब' किर'नि YouTube channel फिन खेबसे बरायनाय थाबाय। So आब' किर'नि YouTube channel नोंथांमोना गोदान साबस्क्राइब खालामना हो। So जोंथ' आंथ' दुगैखायाखैमोन बिदिनो फैखादों। जा सेन्देल गोमाबाय र'। बिराद गरमलै। नै साइकेल नारदो साइकेल गोलैबाय गथ'फोरा नायलाय गथ'फोरा गोलैबाय बिराद दुस्थुथ' गथ'फोरा गोलैबाय नायलाय बिराद गरम दा न'आव थांसै जों नोंथांमोना हेल' गाइस थांबाय Hello guys. आप लोग इस वीडियो को एंड तक Hello guys, आप लोग इस वीडियो को जरूर एंड तक देखना